UPPL দলটো ভাঙি যাওক মুখেদি এই মোবাইলত এই টিভিত কৈ থাকি লাভ নাই। মিয়াই এইদৰে খেদিছে হাতত লাঠি জোং লৈ মিয়া খেদিবলৈ যোৱা মিয়া বিচাৰি অভিযান চলোৱা তাই আহোম যুৱ পৰিষদৰ সদস্যক এইদৰে খেদিছে। मालाय हारसाफ्रा बांगाल होनायनि दावराव जोंनि बर' हारिनि गेजेराव गावजों गाव उमुक पार्टिया गाज्रि उमुक पार्टिया थाखा फैसा दं उमुक पार्टिया थाखा फैसा गैया बेबायदि गावजों गाव सावरायलायनाय गावजों गाव बखिलायनायनि अनगा बर' हारिनि गेजेराव आरो मा दंबावो जोंनि बर' हारिनि गेजेराव गोदान कालचार होननानै बुङोबा अबे हादोराव 12 मास इलेक्शननि दोहौ 24 घन्टा इलेक्शननि दोहौ नाथाय बिटिसि बिटिआरआव एनि टाइम 24 घन्टा 12 मास इलेक्शननि दोहौ बे इलेक्शननि दोहौआनो बर' हारिखौ जेबो उन्नति खालामाखै आरो बर' हारिनि समायना रमायना जायफोर न'खर खुंनानै दं जोबोद आलो गोजोनै संसारनि न'खर खुंनानै दं बेबायदि न'खरखौ बे 12 मास 24 घन्टा 12 घन्टा इलेक्शननि दोहौआनो बर'फोरनि संसार जानायखौ दंस खालायदों। जायफ्रा खौसेनि नामाव बस्ता कि बस्ता इनकाम जादों जायफ्रा बर' हारिखौ भाग खालायनायाव इनकाम जादों आरो जायफ्रा खौसे खालामनो नाजानायाव जोबोद सान हर खस्थ' खालामनो गोनां जादों। जोंनि बर' हारिनि गेजेराव गोदान कालचार होननानै बुङोबा बे इलेक्शननि दोहौआ अबे हादोराव 24 घन्टा 12 घन्टा 12 मास इलेक्शननि दोहौ जोंनि बर' हारिनि गेजेराव बे जोबोद गिदिर कालचार उमुक पार्टिनाव थाखा दं उमुक पार्टिनाव थाखा गैया उमुक पार्टिया मोजां बिनि अनगा मा दंबावो मालाय बांगाल होनायनि दावराव हारसाफ्रा जोंना गावजों गाव माखासे पार्टि बखिलायनाय गावजों गाव बखिलायनायनि अनगा आरो मा दंबावो भिडिअनि फुटेजखौ एसे खोनासंला फेरेंगा नोंनाव दिनै बे गोरिब गुन्द्रा आइ आफा जाम्बा जाम्बिनि अभिशाप नांबाय जिखिनि खोथा कले नों दिनै गोरिब गुन्द्रा आइ आफाखौ जेरै सोगाबदों मोदैल' दै गाबहोदों সেইটো आसलते आमार ट्राइबेल सकल आरो बर'সকলৰ হৃদয়ত টেগাৰে হানা নিচিনা হৈছে। दिनै जेरै रायजोफोरखौ आलाय सिलाय खालामदों दिनै बे गावनाव बे आलाय सिलाया दिनै बेयाव फैगासिनो दं। रायजो राजा बयखौबो खुलुमनाय जाबाय जे जों दिनै मोनसे हानि जेंना लानानै बेयाव खौरांगिरिफोरखौ लिंहरनाय जादों आरो रायजो राजाफोरनो फोरमायनो होननानै ज' जादों। दा आंजों लोगोआव दं आंनिनो फंबाय बिथांमोनहा खोब माने दासिमबो मोदोम दुंनानै बे ट्राइबेलनि हाफोरखौ जाहाथे नान ट्राइबेलफ्रा मोना बिनि थाखाय बिथांमोना आपिल खालाम लेखा दिहुनगासिनो दङ। दा बिथांमोना गोबां लोगोफोर दङ दा नैबे जाबाय जोंनि आदा भुमिधर दैमारि दा जों जयै मावलायबाय थाखायो। दा बिथांमोननि मोनसे रिपर्ट लानानै जों दिनै बे माने प्रेस मिटखौ खालामनो हादों। दा बिथांमोनहा आर्टिकेल खालामनानै रिपर्ट मोननाय बादिब्ला बे क'क्राझार टाउन वार्ड नम्बर 1 बेयाव भीमदेव ब्रह्म बिफा चक्रमणि ब्रह्म बे बर' भातामारिनि दा बिनि हाखौ दाग नम्बर 392 बे माने दाग नम्बरनिफ्राय गासै 2 खाथा 6 हा अलरेडि बिटिसिनि लेन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टआ सेक्रेauटारिनिफ्राय दिनै मोनसे एलटमेन्टनि अर्डार हरबाय ट्रेन्सफारनि अर्डार हरबाय। दा बे हाखौ सासे नान ट्राइबेल मानसि रनेन्द्र चन्द्र सरकार सन अफ लेट सनातन सरकार बे क'क्राझार वार्ड नम्बरनि दा बेनो ट्रेन्सफार खालामनानै होनाय जाबाय। दा आरो फाइला इतिमধ্যে क'क्राझार डेभेलपमेन्ट अथरिटियाव फैबाय। बे डेभेलपमेन्ट अथरिटिया जुदि फाइनाल एप्रुभेल होयोब्लानो बिनि बे हाया बे माने सरकारनि नामाव ट्रेन्सफार जासिगोन आरोखि। दा बेखौ अलरेडि मिथिनानै जोंना बे फंबायमोना गावसिनि लोगोफोरखौ लानानै सार्कल अफिस थांबाय सार्कल अफिस थांनानै सार्कल अफिसारबो रिपर्ट लाना फैबाय। सार्कल अफिसारा बुंदों गावनिफ्राय जबरदस्ति रिपर्ट लांदों बिटिसिआ मोनदों आरो दा बिनि फाइल नम्बर टाइम नम्बर गासिबो लाजोबनानै बिसोरो बिटिसिआव थांबाय। बिटिसिआव थांनानै बिथांमोना दा बेखौ रिटेन मोनसे कमप्लेन होनाय जाबाय बेखौ एलटमेन्ट होनाङा बेखौ इमिडियेट एलटमेन्टखौ केन्सेल खालामनांगौ होननानै बिथांमोना होदों। दा नर'जों लोगोसे जोंहा दङ बिथां नर कुमार ब्रह्म आरो बेजों लोगोसे दं राजिब कुमार ब्रह्म आरो बेनि लोगोफोर दङ रामचन्द्र ब्रह्म सरगम ब्रह्म दा बिदिनो गोबां बिसोरनि लोगोफ्रा दा बेखौ माने अर्डारखौ केन्सेल खालामनांगौ होननानै मोनसे माने कमप्लेन लेटार होनानै दोनबाय। दा थांनानै आरो खबर लाबावबाय। दा बिथांमोना बुंदों जाहैबाय जे कमप्लेन होबायब्ला जों बेखौ नायगोन। दा खिन्थु बे जिनिसा जुदि अथरिटियाव फैयोब्ला अथरिटिया बेखौ एप्रुभ खालामब्ला बे फाइनाल बेयो सासे बर' फिसानि हाया नान ट्राइबेल मानसिनि आखायाव थांसिगोन ट्रेन्सफार जासिगोन। अलरेडि बिनि अर्डारा जाखाजोब्बाय गासिबो बे अर्डारखौ नैबे अर्डार बे बिटिसिनिफ्राय होनाय जइन्ट सेक्रेटारि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बे अर्डार। दा बेखायनो जों दा माने क'क्राझार डेभेलपमेन्ट अथरिटियावबो बुंनाय जादों बे हाखौ जाहाथे एप्रुभेल दाहो होननानै। दा बेयाव माने 6 सिडुल एरियायाव सासे माने बर'नि हाखौ ट्राइबेलनि हाखौ नान ट्राइबेला बायनो मोना आरो माने हाया ट्रेन्सफार जाया बिदि रुल्स खुनु गैया। दा साननो गोनां बाथ्रा
दिनै बिटिसिआव मानो बे सिकिदुल एरियानि हाखौ नन ट्राइबेलफोरनो मानो होगासिनो दङ बेसो गिदिर साननांगौ बाथ्रा जों रिपर्ट मोनगासिनो दङ दा जोंनि बे लेन्ड डेभेलपमेन्ट डिपार्टमेन्टखौ जोंना माने बिआर फेरेंगा रन्जित माने बसुमतारी बिथाङा नायगासिनो थायो बिथांनि माने बिबानाव दा बिथांनि माने डिपार्टमेन्टआव दिनै गोबां जायगायाव दिनै जेराव माने ट्राइबेल मानसिफ्रा हा मोना दिनै बे हा मोनै मानसिफोरनो दिनै हा होगासिनो दं जों बे रिपर्टखौ आर्टिकेलाव मोनगासिनो दं दिनै बेंटल सार्कोलनि आन्दारावनो गासै 56 माने फेमिलिनो दिनै बिथांमोना माने हा एलटमेन्ट होबाय जायफ्रा ट्राइबेल नङा गभर्नमेन्ट हा गभर्नमेन्ट सायाव खुनु नन ट्राइबेल मानसिया माने माने प्रटेक्टेड क्लास मानसिया हा मोना बे प्रभिजनाव गैया दा ट्राइबेल मानसिनो जेराव खिथा होनो हायो ट्राइबेलनो हो खिन्थु ट्राइबेलफोरनो होआखै गुबुन थारमानि मानसिनो होदों दा जों बे लिस्टआ जोंनाव दंजोबो गासिबो आरो बेंटल सार्कोल नङा गोबां सार्कोलनि आन्दाराव गुबुन गुबुन जायगाफ्राव बेबायदि हा होनाय रेकर्ड दं आरो उदालगुरि जिल्लायाव बिदिनो औ टंला माने सार्कोलनि आन्दाराव दिनै गोबां गासै माने 250 जननि बारा फेमिलिनो ट्राइबेल नङै मानसिनो दिनै गभर्नमेन्ट खासायाव हा होदों एलटमेन्ट होदों दा बेफोर हा होनायखौ लानानै बिसोर दिनै दुगा दुगा माने जेरावबो बुंगासिनो दं जे जोङो बयनोबो हा होगासिनो दं माने बिटिआर सरकारा माने बयनोबो हा होगासिनो दं फाट्टा होगासिनो दं एलटमेन्ट होगासिनो दं दुगा दुगा बुंगासिनो दं दा जों बे माबाखौ जोङो अपोज खालामो जेराव ट्राइबेलफ्रा हा मोननांगौ बेखौ होआखै नन ट्राइबेल हा मोनना नन ट्राइबेलसो होगासिनो दं जे बेखौ अपोज खालामो आरो बेखौ इमिडियेट केन्सेल खालामफिननांगौ होननानै जों दाबि खालामो आरो बेखौ जुदि इमिडियेट केन्सेल खालामफिननाय जायाबा जे बेखौ आइननि बेबस्थाबो लानाय जागोन सिसिडुल एरियायाव खुनु नन ट्राइबेल मानसिया हा मोना बे बेल्ट ब्लकल' बाथ्रा नङा ट्राइबेल बेल्ट ब्लकनि बादैबो ट्राइबेल बेल्ट बाहेरायावबो सिसिडुल एरियायाव खुनु नन ट्राइबेल मानसिया हा बायनो मोना हा ट्रेन्सफार जाया दा बिसोर जे हा बायनोब्ला गावसिनि गेजेराव जेनेरेल एरियायाव गावसिनि हाफोरखौ बिसोर ट्रेन्सफार खालामनो हायो बायनो हायो बेयाव जोंहा आपत्ति गैया खिन्थु जेराव माने सिसिडुल एरिया बेफोराव बिसोरो बायनो मोना हा ट्रेन्सफार जाया दा जों बेनिखायनो दा दिनै गभर्नमेन्टखौ जों जावलिनानै बुंदों जे बेफोरबायदि हा होनायखौ बन्द' खालामनांगौ ओमफ्राय लोगोसे जों बुंदों दिनै बे जेसेबां माने सिसिडुल एरियायाव खासा दं गभर्नमेन्ट लेन्ड दं बेफोरखौ ट्राइबेलनो दिनै जोङो माबानो थाखाय दाबि खालामदों एलटमेन्ट होनांगौनि दाबि खालामदों आरो लोगोसे जों दाबि खालामदों जे दिनै गोबां ट्राइबेल बेल्ट ब्लक एरिया दं जोंहा बे ट्राइबेल बेल्ट ब्लक एरिया बिटिसि एरियायाव गासै माने 3.5 लाखनि बारा खासा खासि 4 लाख बिगा हा बे गासिबो एनक्रोचमेन्ट जाजोब्बाय दा बे एनक्रोचमेन्टखौ जोङो क्लियार खालामनो थाखाय गभर्नमेन्टखौ बुंनो हादों होखानांगौ होननानै खिन्थु दिनै बिटिसिआ बेखौ होखानाय खुनु बेबस्था लायाखै होखानांगौ दा बेफोरखौ जुदि होखारबा सोर होखानो फालाय आरो लोगोसे जोंहा माने बे बेल्ट ब्लकखौ होखानाय बाथ्राखौ लानानै जोंहा हाइकर्टआव मोनसे अर्डार फैदों जे 9 डिसेम्बर 2019 हाइकर्टआ अर्डार होदों जेसेबां माने ट्राइबेल बेल्ट ब्लक इलिगेल इनक्रोच हाबनानै दङ बे इलिगेल इनक्रोचखौ होखारजोबनांगौ गासिबो ओमफ्राय ट्राइबेल हाखौ ट्राइबेलनो रानना होनांगौ बे रोखोम मोनसे क्लियार मोनसे अर्डार दंखायो हाइकर्टनि दा दिनै बे क्लियार अर्डार थासेयावबो दिनै जोंना बिटिसि गभर्नमेन्टआ मानो मावाखै मानो जेबो खालामजाया दा दिनै बे बाथ्राखौ जों माने सोङो दिनै जेरै रायजोफोरखौ आलाय सिलाय खालामदों दिनै बे गावनाव बे आलाय सिलाया दिनै बेयाव फैगासिनो दं रायजोफोरा नुसिगोन दा बयबो दिनै नुसिगोन बे जे आलाय सिलाय जानानै फैगासिनो दं बेखौ नुगासिनो दङ आरो बेखौ दिनै जों नुसिगोन आरो बेनि खामानिया जाबाय बे गोरिब गुन्द्रा आइ आफा जामोनखौ जे होखारदों आलाय सिलाय खालामदों दा बिनि मोनसे अभिशाप हिसाबै दिनै बे आलाय सिलाय जागोन आरो बाथ्रा बेनो माने भगबत गीता बुंदों जेब्ला नों अननाय मावो माने अनागारि खामानि मावो अयथासार मावो अब्ला खाल दुदा नोंनियावनो जन्म जायो होनना बुंदों दा बेनिखायनो दिनै अननाय खामानि मावनो थाखाय माने गाज्रि खामानि मावनो थाखाय अयथासार खालामनो थाखाय दिनै फेरेंगानि गोरबोआवनो दिनै खाल दुदा जन्म जाबाय दा मोनसे बेखौ फोजोबनो थाखाय दिनै खाल दुदा फैबाय दा बे जायगा गैया दिनै आलाय सिलाय जागोन बियो दिनै रायजो राजा जेरै गाबगु जादों दिनै रायजो राजा बिनि गाबगु जानायखौ रायजोफोरा नुसिगोन रायजोफोर जों मिनि मोनसिगोन खुसि मोनसिगोन फेरेंगाया जेब्लानाखि आलाय सिलाय जागोन अब्ला रायजोफोरा बिनि दुखुनि समाव माने मिनिनो रंजानो दिनै समाय मोनसिगोन रायजोफोर जाहाथे जोङो गावनि हाखौ जों जाहाथे निरापत्ता होयो बेनि थाखाय जों बयखौबो खावलायो आरो बिटिसि सरकाराव जों बेखौनो प्रेसार होयो इमिडियेटलि नैबे जायगायाव हा होबाय ट्राइबेलनि हाखौ रनेन्द्र चन्द्र सरकारनो हा होबाय बेखौ केन्सेल खालामनांगौ होननानै जों दाबि खालामो आरो बेनिफ्राय जों आरोबाव इमिडियेटलि बे बिटिसिआव जों थांनानै बेखौ कमप्लेन हरनाय जागोन आरो जे क'क्राझार डेभेलपमेन्ट अथरिटि बेयावबो जों थांनानै कमप्लेन हैनाय जागोन फेरेंगा नोंनाव दिनै बे गोरिब गुन्द्रा आइ आफा जाम्बा जाम्बिनि अभिशाप नांबाय नों दिनै गोरिब गुन्द्रा आइ आफाखौ जेरै सोगाबदों मोदैफोरखौ दै गाबहोदों न' बां माने बुस्रांनानै जेरै होखारलाबायदों दै नोंनि अभिशाप नोंनाव बे नांबाय नों बेखौ बारबाय नङा दिनै जेराव थाङा मानो नों खुनु दिन नों जै जाया नोंखौ रायजोफोरा हिसाब लाखाबाय नों देरहानो हाया जेरावबो रायलायखाजोब्बाय फेरेंगानो भट दा होनांगौ बुंखाजोब्बाय दा दिनै बे जों नुगासिनो दं बेयो दिनै गावनि समस्थिखौ दिन नागिरना मोनाखै अबाव दारायनायाव अबाव मानो
अबाव माने गाव देरहागोन आलाय-सिलाय रायजो राजाखौ जेरै आलाय-सिलाय खालामदों दिनै फेरेंगा आलाय-सिलाय जानो थांगासिनो दङ बे गुवा बिहा रायजोफ्रा दिनै रावबो भट नाङा जों खावलायो जेराव सिना फेरेंगानो जों गांसे भट नाङा रायजोफोर बेखौ एखे आउट खालामथारनांगौ आरो बेबायदि मानसिया बर' जायगायाव थानो समाया बेबायदि मानसिया जोंनि खुंगिरि जानो हाया आरो बेबायदि मानसि खुंगिरि जानो थाखायनो दिनै जोंनि गेजेराव गाज्रि घटना जाबाय थादों दिनै जोंनि गेजेराव रायजो राजाफ्रा आलाय-सिलाय जानांदों गाबगुखु जानांदों न' बां गैयै जानांदों दा गंसे रायजोफोर गोरिब गुन्द्राखौ जायफ्रा होखारदों जायफ्रा आलाय-सिलाय खालामदों बेबायदि मानसिखौ जों आलाय-सिलाय खालामनांगौ बेबायदि जों गांसे भट नाङा बेखौ एबार होखारथारनांगौ बेखौ बिटिसिआव पावाराव फैहोनो नाङा गोसो जायो बबे बिखाजों गावनि आंगो फिसाखौ उदांस्रिनि दावहायाव हगार हरनो सहाय हाया आंनि गोरबोआव सोबख'नाय नासयनाय सुथुरनि इनाय खान्थिखौ सहाय हाया आंनि गोरबोआ सोबख'नाय नासयनाय सुथुरनि इनाय खान्थिखौ जारिमिन मोन्थायखौ लानानै दाय गैयै सुबुंनि साया इनाय अनागारियै बुथारग्लुंनाया बिमा हारिखौ जिनाहारि खालामनाया थुलुंगा होबाय आंखौ बुहुमनि सुबुंनो दिन्थिनो बर' माहारिनि उदांस्रिखौ थुलुंगा होबाय आंखौ बुहुमनि सुबुंनो दिन्थिनो बर' माहारिनि उदांस्रिखौ सोर गोसो जायो नंखाय नङा फेलें थाङा नों जोनोम होनाय बोर सारस्रिनाय नोंनि बोहैग्लायनाय मेगननि मोदैया नंखाय नङा फेलें थाङा नों जोनोम होनाय बोर सारस्रिनाय नोंनि बोहैग्लायनाय मेगननि मोदैया